खुलुमबाय JN बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। बाक्सानि मुसलपुराव दुंहाव थासारि सोमजिदों। गोबां कास्टमारफोरा गावनि जमा दोननाय रांखौ मेच्युरिटि जानानैबो मोनैनि थाखाय बे दुंहाव थासारिया सोमजिदों। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव थानाय गावारि बेंक असम भुमिकी समबाय समिति मावख'आव बे दुंहाव थासारिया जानो मोनो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे गावारि बेंकआव गोबां सुबुंफोरा गावनि फैसाखौ एजेन्टनि जोहै दोनदोंमोन। नाथाय मेच्युरिटि जानायनि उनावबो गोबां कास्टमारफोरा गावबा गावनि दोननाय रांखौ मोनियाव असम भुमिकी समबाय समिति सिमातानि हेंथायै मावख'आव फैनानै खुद्रिसारो। लोगोसे गावबा गावनि मोननो गोनां रांखौ होनो असम भुमिकी समबाय समिति सिमातानि मावख'आरिफोरखौ खावलायो। लोगोसे आसाम सोरखार BTC खुंथायखौ असम भुमिकी समबाय समिति सिमातानि हेंथायै राहा लानो थाखाय खावलायो। चिरां जिल्ला बिजनी जार बिसपानियाव पानबारि पुलिसा बोखांदों आयेननि बेरेखा सुरां पेट्रलजों आबुं गंबा थेमा। बार'मण्डलनि न'नि साखाथियाव AS 1855098 नाम्बारनि गंसे इयन गारिखौ पुलिसा सिग्रोमदों, जायनिफ्राय पुलिसा बे सुरां पेट्रलजों आबुं गंबा थेमाफोरखौ बोखांनो हायो। बेनि अनगायैबो पुलिसा माटियापारानि सन्जय दास आरो गङाइगाव गालिकुवाबारिनि लालचन्द्रा मिन्दा मुंनि सानै सुरां फालांगिरिखौ हमनो मोनो। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा दख'रा एबसुनि खुंगा 15थि बोसोरसालिया जथुमा मेलनि गेजेरजों लोब्बा लाखिनानै मिरु एबसुनि बुंथिगिरि जन'गजिरा बुङोदि रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बख'नो थाखाय एबसुआ इसिङारि नारा नाथा नाजागासिनो दङ, गोदोबो नाजादों आरो दाबो नाजागासिनो दङ। रन्जन दैमारिखौ थैजासे जोबथेसालिनि साजा होनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो गनायनानै लानो हाया होननानै खौरांगिरिनि गेजेरजों जन'गजिरा बुंथिबावो। कामरुप नोगोरमा जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गुवाहाटि जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफाद आरो गुवाहाटि बर' कछारी महिला आफादनि बोसोरारि जथुमाखौ खुंफुंनो बे समाव लाहार फाहार जादों। 2 बोसोरारि, 3थि बोसोरारि आरो 1थि बोसोरारि जथुमाखौ जथायै खुंफुंनो थाखाय मैया बेनिनो गाहाय खुन्थियाखौ आफादफोरा गायसननाय जायो। गासै साननैनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंनो लानाय बोसोरारि जथुमानि थाखाय गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि अमरेन्द्र ब्रह्मआ। बिटिआरनि कलेज प्रिन्सिपाल काउन्सिलआ क'क्राझार बिगियान फरायसालिमायाव खौरांगिरि मेल खुंदों। बिटिआरनि कलेज प्रिन्सिपाल काउन्सिलआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि माखासे जेंनाफोरखौ थाबैनो फोजोबनांगौनि गोख्रों दाबि दैखांदों। लोगोसेनो बिटिआर हालामनि गं 23 फरायसालिमानि गोरायुंफोरा सोरखारनिफ्राय मोननो गोनां रांखौ मोननो हायैयाव दुखु फोरमायदों। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव मोनसे गिथावना रेगिं खालामनाय जाथाय। रेगिं खालामनायनि मुङाव सासे फरायसाखौ गाज्रियै बुदों आरो गोब्राब जोखोम जानानै दासान्दि फरायसाया ICUआव दं। फरायसानि नखरा अजद खालामदों। रेगिं खालामनायनि मुङाव बुनानै दायनिफ्राय बारग'नो थाखाय फरायसानि मोननै आखायाव जौ बथल आरो फां लानानै दुथांफोरा सावगारि सेबखांदों। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव नुजाथिनाय जाथाया जोबोद गिथावना। रेगिं खालामनायनि मुङाव गाज्रियै बुजानाय फरायसानि मुङा चराइदेवनि आनन्द शर्मा। बे जाथाया पद्मनाथ बरुवा हस्टेलाव हरनि समाव नुजाथिदोंमोन। फारसेथिं बे जाथायनि उनावनो दायनिगिरि 3 फरायसाफोरखौ पुलिसा हमो। गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मायाबो बे जाथायखौ गोनांथार होननानै पुलिस बिफानखौ गोख्रों राहा लानो बिथोन होदों। काटाराव खुंफुंजानाय फिफा वर्ल्ड काप मेचनि गेजेरावनो सोमजिदों बेलजियामाव दुंहाव थासारि। मरक्क'जों बेलजियामा जेननायनि उनाव बेलजियाम पुलिसा 19 सुबुंफोरखौ आखायाव लादों। ब्रुसेल्सआव गंसे कार आरो माखासे इलेक्ट्रिक स्कुटाराव अर लगायनानै होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।